हेलो गाइस खुलुमबाय दिनैनि गोदान भिडिअ'आव फिन खनसे आरो आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय लोगोफोर। आं दंफैयो नै दा गुवाहाटीनि माने भांगर होननाय जिएमसि मेडिकेलाव आरो गाइस। बेनिफ्राय बे जिएमसि मेडिकेलावब्लाबो मोनसे गोदान मेडिकेल बानायबावदों गाइसनि बेयाव बे साइडआव आरो ओरै फुराना थाखाबा हरै फारसेथिंजाय ओमफ्राय ओरैजाय माने गोदान बानायबावदों आरो बिराद साफा आरो जायगाया गाइस। नोंथांमोना बे भिडिअ'नि गेजेरजों नायलांबा बुजिगोन आरो बेवहाय माने बाब फारसेनिफ्रायनो मा दङ आं खोन्थागासिनो दङ गाइस, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बरिया आरो नै गार्डेना जिएमसिनि गोदान बिल्डिं आरो बियो निउ बिल्डिं, बेयावबो बायदिसिना रिपर्ट लांफैनो हायो आरो गाइस। भिडिअ खालामलाबायनो होआ अब्लाबो आं खालामबाय आरो बिराद गिदिर बाउन्डारि जाबाय आरो नैबे गोदान बिल्डिं बेयाव ओरैबायदि समायना रमायनानि बेनो आरो मेडिकेल गोदाना जिएमसिनि अफिसाव थानाय अपेनिं जाबाय। बिराद मोजां जाबाय गार्डेनफ्रा नै ओरैबायदि मोजांखा। फाइनालि जोङो दा नैबे गेटखौ खोन्थालायबाय आरो मोजाङै नायलांदो नोंथांमोनाबो बेयाव सोरबा फैबाय बा सोरबा फैयाखैबो जानो हागौ। गुवाहाटीनि जिएमसिनि ओरै अपोजिट साइडआव मोनसे हस्पिटाल मेडिकेल कलेज दङ, नैबेखौ माने बिराद मोजां साफा आरो हरैनिफ्राय माने बेयावबो रिपर्टखौ लांफैनो गोनां जायो आरो माबा माबि बेमारनि थाखाय ओरैनिफ्राय ओरै थांलाय फैलाय खालामो आरो लामा बारबाय थानांगौ जायो आरो नोंथांमोना जाय बेमार जादों फैबा बुजिगोन ना फंबाय। दा जों हरैनिफ्राय माने उन्दुदोंमोन नालाय, दा उन्दुनाय ओंखारजानानै जों दा बिथिंजाय ओरैनो दसे भिडिअ ब्लग बानायनो होननानै बानायफैबाय आरो गाइस। स' गाइस माने बे बिल्डिंखौ नायदो नोंथांमोना, ओरैबायदि समायनाखानो गाखोलांनायनिफ्रायनो जेबो गैया सिङावथ' हाबनो मोना नालाय आं बाहेरानिफ्राय खालामबाय आरो सिङाव CC केमेरा दङ, दाय जायो बायदिसिना पेसेन्ट दङना बेखायनो भिडिअखौ खालामहोआ आरो गाइस। स' गाइस होमबा नोंथांमोना बे भिडिअखौ माबायदि मोन्दों लाइक आरो साबस्क्राइब खालामनो जोबोद समायना हनै लाइटआ गोजौआव मुलुग मुलुगनो बिराद मोजांथार आरो दिल्ली केलकाताफोर बादि नुखायो आरो गाइस गुवाहाटीयाव आजिखालि ओरैबायदि मोजां जाबाय। उफाय गैया बेयाव फैनानै हाबै ओरै हाबदों ओरै ओंखारदों ओरै हाबदों ओरै ओंखारदों रिपर्ट लायै बोरायबाय नै खावलाय दारि हाबलांजोब्बाय। पेसेन्टआ दाबो हामाखै, थै होगासिनो दङ सार्जारिङाव अपारेशन रुमाव। बिराद साफा आरो नै दा नै गार्डेनफ्रा ओरैबायदि मोजां नाय नोंथांमोना फैबा बुजिगोन। बिराद समायना रमायना बानायबाय। नैबे लाइन फाथिनाया जाहैबाय आयुष्माननि आरो जायहा आयुष्मान कार्ड दङ बे बिथांमोना नैबेवहाय लाइन फाथिनांगोन आरो मानो होनोब्ला आयुष्मानजों गासिबो फ्रि जायो नालाय। बेवहायनो माने ओरैबायदि मानसि मथामथि आथिं होनो जायगा गैयि जाखायो आरो नोंथांमोना जाय आयुष्मानाव फ्रि ट्रिटमेन्ट खालामनो गोसो नैबेयावहाय लाइन थानांगोन आरो ओरैनिफ्राय ओरै रिपर्टखौ स्टाम्प मोनसेनि थाखायनो माने सानसे गसंनो गोनां जायो। आंथ' हारसिं मानसि ओरैबायदि खस्थ' मोनखादों मथामथि अटल अमृत नैबे मेडिसिन हरग्रा आरो मथामथि आथिं गांखं साजोबखायो आरो गाइस बेयाव जायहा आयुष्मान दङ। नोंथांमोना जाय आयुष्मान दङ बिथांमोना बुजिगोन। भिडिअ खालामनो मोनैया मानो होनोब्ला गोबाव समनिफ्रायनो लोमजानानै दङमोन गाइस। आं नङा हिन्जावासो दा अपारेशन खालामनो थाखाय आं जिएमसि मेडिकेलाव लाबोनाय जादों। बेमारानो जाहैबाय गल ब्लाडार स्टन, मानो होनबा अन्थाइ जादों। बे अन्थाइखौ अपारेशन खालामनो होननानै लाबोदों आरो आं 8-9 दिन जाफैबाय गाइस। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ नायलां अब्ला बुजिगोन। अपारेशनखौथ' साननै सानथाम सानब्रै जाबाय खालामनाया, अपारेशन खालामखांबाय आरो बिनि उनाव जों दा गोदान बिल्डिंआव दङ। नैबे जाहैबाय पुराना बिल्डिंआव दङ जोङो, नैबे जाहैबाय गोदान बिल्डिं आरो नैबे जाहैबाय ओरै लामानि अपोजिटनि जिएमसि मोनसे दं, ओरैजाय मोनसे गोदान बिल्डिं दङ। बेबो सोलिबाय आरो हरैनिफ्राय रिपर्टखौ बाव होयो आरो बिनि रिपर्टखौबो हरै लांनांगौ जायो आरो जों दा माने हरैहाय उन्दुदोंमोन नालाय सिरियाव, ओमफ्राय दा होखारजानानै नैबाव दसे ब्लग भिडिअ बानायनोसै होननानै जों बानायफैबाय आरो गाइस। स' गाइस नैबे बिल्डिंफोरखौ नाय ओरैबायदि समायना आंनि बेकग्राउन्डआव
नुखादों सिङाव हाबोब्ला माने CC केमेरा दं, नोंथांमोना फाइन नांनो हागौ आरो जोङो ओंखायनो माने भितराव हाबाखिसै। उन्दुनानै थानाय बायदिसिना पेसेन्ट बायदिसिना बेमार आजार दं नालाय बे भिडिअ खालामनो होआ आरो सुपारिनटेन्डेन्टआ। ओंखायनो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नायलांदो गाइस, भिडिअखौ माबायदि मोन्दों लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबावसै गाइस। अब्लाबो आङो पेसेन्ट दंबाबो माने दा ब्लाड होबाय थादों, ब्लाड होदोंब्लाबो आं माने बाहेरायाव ओंखारबोनानै दसे भिडिअखौ खालामबाय गाइस। आं भिडिअ अननानै नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबावसै। स' फाइनेलि होमबा आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला गाइस, हरबो जाबाय, बिराद हर जाबाय, मथा मथि हरनि 11टा जाबाय आरो गाइस। अब्लाबो आं भिडिअखौ खालामबाय, लाइटजों माने स्रां स्रां जायो नालाय, ओरैबायदि समायना जायो जायगाखा नै। नोंथांमोना अननानै लाइक आरो साबस्क्राइब खालामदो। होमबा आं बे GMCआव थानानैनो बेमारिखौ नायनानैनो भिडिअखौ खालामनाय जाबाय गाइस। नोंथांमोना गाज्रि दा मोनसै आंनि लाइक आरो साबस्क्राइबारफोर, बेखायनो आं बयखौबो आंनि गोसो गोरबोयै खुलुमहरो नोंथांमोना भिडिअखौ नायगोन होननानै। आं पेसेन्टखौथ' खोन्थानो हाया, आं माने अनलि गार्डेन आरो मेडिकेलखौल' एसे खोन्थाबाय आरो गाइस। स' गाइस होमबा आं भिडिअखौ एसेयावनो दोन्थ'नाय जासिगोन लोगोफोर, बाय बाय।